sini electronic media seng tini khumulong hai ka seng West District seng abono rogai tini seng kaisa nangkuk mani kok sablaika beskang sini 17 tarik sini Maharaj Pudut Kishore bini bisingtui saklaijak seng sara Tripura ganangai seng ADC Village Committee election yangi tongmonna seng aboni strongly je election khlainani bagai seng Rajyapalni udaisya seng sini Tripura mothani Central Committee ni wajang kaisa memorandum rajaka a same copy na tiyai seng hanya hai rajya gnangai seng protecta demni madhyama basung taisa ama haiga seng sini memorandum danai aboni bagani sini target tamma sini ekta ni demand seng dakti khlaiyai ADC ni village committee election ma khainai aboni bagani seng tinara seng siddhanta na halaika sini ara je khumulung mandai seng je joto asulai siddhanta na halaika seng 16 tarik to seng o je sini West District na andara seng announce khailinai announce khayai seng je 17 tarik seng sini SDM Jirenia SDM seng deputation khainai sini Jirenia ne SDM matamna seng direct DM na copy rahnai o bhaikana seng siddhanta khailika boni bagaina abo koinan muchung jara je sini orone West District ni jara je andara tongnai ra borok no jotto leader no abono saklai ranani nayo naro o je West District ni jotto leader tongnai ra naro abon bagai alert ngdi seng sini gathering nai seng Jirania ni je kaisa yang syndicate jompui syndicate tongmani eke khumlung syndicate tongmani o jagana seng gathering ngai arana seng khlainai abon bagai seng 16 tariko seng abona tei announce khanai bike rally khlai seng announce khainai hnai jotonan kobogo boni bagai seng gari judi kebo muchungui tong hangkai joto area ni borok no phaiai o jagao phai participate khlaimana aboni bagai tinini বিশেষ করে sini o 17 tarik bagai sablaimo sikna to abo jar abo je jar district abo jotono sablai tongo borok bo jaga bo jaga rakha bongni shape na bas bongni suitable ngai borok aba place choice khaina borok aba khir lai tongo pheba sungyang West District ni ngai sengkhe sini suitable place jeng narka jeng jirene SDM nai मिसिल लग खाइता थानाय जों मिसिल खाइ थानाय मिसिल खाइ जों अनेक जाग जमाखौ थामै जों खुब गाहामके थांनाय सिनि बर' रखना जों जतने हिम लायै जाग जमा खालायै जेमन जों बर' सिनि जे मानसाखौ एरिया दिना जे मानसा जों मिसिल आखौ खालाय थानाय जों बेनार सोङै स्ल'गान दै आखौ थानाय जतने जों गाहामके थानाय जों SDM थांनाय नै डेपुटेशन पाइ जों अबयस्सै डेपुटेशन माने परेबो जों मिसिल खाइ थाङै जों डेपुटेशन दैनाय डेपुटेशन दै थांमाने परेबो जों अ जे सिन्डिकेट दंमानि अ सिन्डिकेट ना जों ताइसे सभा खायै सिनि अ आमजोंनि जा जे लिडार दंनाय र बर'नि बिचारै जों सिनि नेतारं बिथिङै जों डेपुटेशन तामो सिनि आनसार मान आब्ला तैबो जों सभा खायनाय बिचारै जों साख्लाय जागनाय हामबाय सिनि मेडिया ताकु सुनो तिनी जोंरा प्रेस मीट खायमानि हिंखाय একটা রিজন दङ जे सिनि ग्लेस बिसि इलेक्शननि बागै जों आबो तामिनियान दंखा जों राज्य सरकारनि थाखाय जों एप्लाइ खायनाय बा डेमो बिसो जों आबोनि बागै डेपुटेशन दोनाय फायनाय 17 फेब्रुवारि आबोनि बागै सिगां फैलासो 16 फेब्रुवारि बो सिनि कायसा गत रेली दङ Sini yang district wise west khobui sini yang mandai mundu khobui abo pura so sini MDC rok bai जों थासिगोन मिटिं पाइलायखा गाबोननि बागैनो जों
ডিসিশন না হলাইকা যে 16 ফেব্রুয়ারি চিনি একটা রেলি নাই চিনি টিপ্রামঠা টিডব্লিউএফ ওয়াইটিএফ যতনো কথালাই जों अब जार जे जों एरिया दै जों रेलि खायनाय अब डिसिसन ना हलायखो जों ओंखाय अबनि बागै जों एग्रेसिभ बागैनो जों अब रेलि खालायलायनाय तामङै जोंनि पन्चायत इलेक्शन नियम दंखा बा बेसि इलेक्शन नियम दंखा अबनि बागैनो जोंनि बुबाग्रानि साख्लायमानि बिसिंथिनो जों अब दिनै कायसा स्पेशली मानो जों मिटिं आजलायखा जोंनि एमडिसि रेसपेक्टेड एमडिसि दङ बरबो डिसिसन नाखा जों जतनो मिटिङाव जों इनभल्भ दङ ओमफ्राय आबनि बागै जों कमिटि रावबो खाजा खावा जागा बाहाय बमदिके जोंनि प्रग्राम न जों बाहायगे चालकनाय आबनि बागै खुब स्ट्रिक्टलि बागै जों डिसिसन ना लायजाखा 17 जों जारा मेमोरेन्डाम याफानाय आबनि बिसिङाव साबो दंनाय अब हायरावबो डिसिसन ना लायखा जोंनि एमडिसि सारसन ओमफ्राय जों एसडिएम अफिसाव जोंनि यांनिबा वेस्टनिबा एसडिएम अफिसाव जोंनि अरनि मेमोरेन्डाम जोंनि यांनि गैनाय मेमोरेन्डाम आरो एसडिएम जिरायनियाबो याफार जानाय ओमफ्राय बोरैनां दलखौ बोसोराव फायदे जादों बुजिले नों बोरैनां दल नोंखौ बोसोराव बरफ बांनो आदिम जोंनि बोरैनांनि दल तो एमने तो जों दिनै अरब जयेन्ट कमिटि खालायलायमानि बिसिंथिनो जों जार बिसिनि बिसिंथे जे मानसि जों बोरैनांआव ओंखारनानै जास्तानानै जोंनि 100 आबा हायरक जोंनि टार्गेट दङ आबनि एबा फानङै मानो हयतो बाक्सा दाबो कालबारि बाक्सा सिजन नङै दङबा ओमफ्राय बाक्सा फायाबा नङै मानो हायफानो एस फार एस पसिबल जों इनफरमेशन दोननाय